गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सनि गासिबो नायगिरिफोरखौ बरायहरबाय। बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय जोङो मोनसे हाबाफारि लानानै फैदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय ओनसोलनि मुस्रि भद्रेश्वर बसुमतारिया भारतनि रेलवे बिफानाव लक' पाइलट बिफानाव साख्रि मोनदों। बिथाङा बर' बिजोंजों फरायनानैनो बेसिम जाफुंसारनो हादों। बिथांनिफ्राय जोङो दा माखासे खोथा मोनथिनानै लानि बिथाङा बे थाखोसिम सफैनो थाखाय माबायदि नाजाबोदोंमोन। गिबियाव बिथांनिफ्राय जों मोनथिनानै लागोन। खुलुमबाय। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननि चेनेलनिसिम आंनि आबुं मुङा मुस्रि भद्रेश्वर बसुमतारि, आंनि बिफानि मुङा मिहिराम बसुमतारि आरो बिमानि मुङा थेलेब बसुमतारि। गामि माइदांस्रि, लासो बा पस्ट अफिस उनखारें, डिस्ट्रिक्टआ जाबाय आंना धेमाजि, आसाम आरो। नोंथाङा दासिम रेलवे बिफाननि बे लक' पाइलट बिबानाव साख्रि मोनबाय। बेसिम सफैनो थाखाय नोंथाङा माबायदि जेंनाफोरजों मोगा मोगि जाबाय? गिबियावनो आं बुंनानै लाग्रोनोसै आं बहाबा जि आंनि गुदि गियान एबा जि आं फरायबोनाय थाखो बे आं बहाबा हाइ फाइ बा बहाबा इंलिस मिडियाम बा मोजां प्राइभेट स्कुलाव आं फरायबोनो मोनाखै। गामिनिनो जोंहा एलपि स्कुल, माइदांस्रि एलपि स्कुल होननाय गामि खाथियाव न' खाथियावनो दङ। आं बेयावनो आंनो गुदि सोलोंथाइखौ जागायजेनदों। बिनि उनाव फरायबोबाय आङो। जोबोद खस्थ'यै फरायबोदों आङो उन्दै समावबो। जोंहानि न'खरा जोबोद दुखिया। बुंनो थाङोब्ला जोंहा माने अरुणाचलावसो बै समाव भागि जायोमोन आरो। बेबायदि अबस्थानि बा बेबायदि थासारि जोङो फरायबोदों। बिदिनो फैयै फैबाय हाइ स्कुल फरायनाय समावबो ओरैबायदि खस्थ'। जिहेतु जोंना हाइ स्कुला एसे खाथियावबो गैया नालाय, आं बे सिमोनसापुरि बे एस पि बर्ड हाइ स्कुलावनो फरायदोंमोन आरो। बै समाव रुम भारा थानाय समावबो आं ओरैबायदि खस्थ'यै थायोमोन, माने 50 रांजोंनो आं मास मोननै थानो गोनां जायोमोन आरो। दा बिदिनो फैबाय जेब्ला आङो हाइ स्कुलखौ पास खालामखाङो, जनाय हायार सेकेन्डारि साइन्स स्ट्रिमाव लानानै हायार सेकेन्डारिखौ फरायबाय। बिदिनो बेयावबो खस्थ' मस्थ'यै जेने थेने पास खालामहोबाय। बिनिफ्राय आं सानबाय जिहेतु जोङो रेलवेनि एग्जाम होनोब्ला ITI नांगौ नालाय, ITI माने इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिटिउट, बेखौ जोङो पास खालामनांगोन रेलवे इन्टारभिउआव जोङो होनोबा आरो। आं बेखौ थांबाय। बे ITI खौ खालामदोंमोन आङो उदालगुरि जिल्लानि भेरगावआव 2009निफ्राय 2012 बेखिनियाव आं ITI खौ पास खालामदों आरो। बिनि उनाव आङो ITI खौ पास खालामखांनानै न'आव फैफिननानै BSc फरायफिनबाय आरो जनाय साइन्स कलेजावनो। बिनि उनाव आङो 2018 मायथाइनि मार्च दान मोनदां, आं एसे गोसोआव गैला एक्जेक्टलि, बेयाव रेलवे रिक्रुटमेन्ट बर्डनिफ्राय मोनसे नटिस फोसावबाय आरो जे बिदि पस्ट ओंखारदों, बिदि लक' पाइलट आरो टेकनिसियाननि। आं सानबाय आंहाथ' बैखौ रेलवे इन्टारभिउखौ होनो हानायनि आंहा जुदि जैगथा दंखायो नालाय, बेखायनो आं बेखौ एप्लाइ खालामसै होननानै सानबाय आरो। बिदिनो खालामबाय, एप्लाइ खालामनाय जाबाय। आंनि गिबि एग्जाम रेलवेनि CBT-1 माने कम्पिउटार बेस्ड टेस्ट, बेनि गिबि एग्जामा डिब्रुगड़आव जादोंमोन। बेखौ होबाय आङो। बिदिनो गिबियाव पास जाबाय। जोंनि गासै पस्टआ 1200 माबा मोनसे दंमोन आरो, बेनि गेजेराव आंबो सासे। बिदिनो होबाय, गिबि एग्जाम होबाय। गिबि एग्जामाव बिदिनो पास जाबाय। आरो नैथि एग्जाम जाबावो। नैथि एग्जामावबो आं बिदिनो पास खालामबाय। आरो थामथि एग्जाम, आंनि गिबि मोननै एग्जामा इन्टारभिउआ डिब्रुगड़आव जादों, डिब्रुगड़ लाहवाल कलेज होननायाव। बिनि आरो नेक्स्टआ जादों गुवाहाटियाव आरो। गुवाहाटियावबो बिदिनो आं मोजाङै मोजां पास खालामबाय। बिनि नेक्स्टआव जाबाय डकुमेन्टस भेरिफिकेसन आरो मेडिकेल। बेखिनिखौ आङो जोबोद नाजानानै खस्थ' खालामनानै दिनैसिम जि आंनि साक्सेस जानाय लाइफआव बेसिम आं सफैनो हादों आरो। दा बेयाव आं बुंनो थांनाया बिदि, आं दहायनो एसे सिगाङावनो बुंखाबाय, आं बहाबा हाइ फाइ बा बहाबा बिदि मोजां फरायसालियाव फरायबोनाय नङा। बर' मिडियामावनो गावनि बिमा रावजोंनो फरायनानै आङो दिनैनि बिसिम थासारिसिम मोनफैनो हादों आरो आं साननाया बिदि, जों दे सानो इंलिस मिडियाम लानानै जों बिराद जेनेबा गोरों जायो होननाय, खिन्थु आं बेखौ फिल खालामा आरो। जिहेतु जों बर' मिडियामबाबो इंलिस मिडियामजों माने समान आं माने इकुवेलिटि खालामो आरो। जों जुदि नाजायोब्ला इंलिस मिडियामनि गथ'फोरजों जोङो बेनिख्रुइ बांसिनसो जोङो गोरों जानो हायो आरो। बेखिनिखौनो आङो आंनि दिनैसिम जि थासारि बा आङो जि रेलवेआव रेलवे इन्टारभिउखौ पास खालामनाय, बेखिनियानो। बे रेलवे बिफाननि लक' पाइलट बे साख्रिखौ मोननो थाखाय माबायदि नाजाबोदोंमोन बिथाङा बेनि सोमोन्दै फोरमायबाय। बेनि थाखाय साबायखर थाबाय आदानिसिम। दा नोंथांनिफ्राय जों मोनथिनानै लागोन, बे रेलवे बिफानाव साख्रि मोननायनि सिगां नोंथाङा
मा मा हाबाफोर मावबोदोंमोन जेनेबा जिउआव? गिबियावनो आङो एसे फोरमायग्रोनो सानबाय जेब्ला आङो मेट्रिक आनजादखौ पास जादोंमोन अब्लानिफ्राय आङो आंनि जाहाथ' न'खराव गोरिब नालाय माखासे न'निफ्राय हरस्लाबनो हायै खरसाखौ आं गावनो टिउसन खालामनानै माने आंनि खरसाखौ आं दिहुननानै लायोमोन आरो बिदिनो खस्थ' मस्थ'यै फरायबाय जेब्ला आङो हायार सेकेन्डारि पास खालामबाय अब्ला गंसे स्कुलाव माने भेन्सार स्कुलाव माने जेनेबा आं ओरैनो हाबथ'नाय बायदि जानानै दंथ'योमोन आरो बे भेन्सार स्कुल फरायबाय थानाय समावनो आङो आंनि डिग्रि बिएससि बेखौ आं पास खालामग'नो हादों आरो ओमफ्राय बिदिनो साननैसो थाथ'बाय माने भेन्सार स्कुलाव खाथिनानै दा सानबाय आङो आरो बिदिनो बुङो आसाम सरकारा भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेल खालामसिगोन सरकारि खालामसिगोन नेबायबो आं नेयाखै नङा नेबाय आङो फरायसालियाव फ्राय खाथिना थानाया बोसोरथाम बोसोरब्रैसो जादों सानना नायबाय आङो बेजोंथ' आंनि लाइफ केरियारखौ आं दानो हानाय नङा बेखायनो आं सानबाय आरो बै साननाय लेखा रेलवे रिक्रुटमेन्ट बर्ड माने बे रेलवे इन्टारभिउआबो ओंखारबाय नालाय नटिफिकेसन ओंखारबाय बेयाव आङो एप्लाइ खालामनाय जाबाय आरो बा सिगाङाव आं बिदि गुबुन हाबा मावनाय जायाखै माथ्र' बेखिनियानो आंनि खरसाखौ दिहुननो थाखाय फरायनाय खरसाखौ दिहुननो थाखाय आङो टिउसन खालामबोयोमोन आरो दा बेखिनियानो बेनि अनगायैबो नोंथाङा माखासे समाजारि हाबाफोर बिदिफोर मावोमोन? समाजारि बिबानखौ आं लायाखै नङा लादों आङो जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव दासिम स्टिल टुडे दिनैसिमबो आङो जेनेबा एबसुनि हाबाखौनो मावगासिनो दङ आङो गिबियाव जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारिमोन 2 बोसोर बिनि उनाव नेक्स्टआवबो आरो लोगो गाहाय नेहाथारि आरो नेक्स्टआव आरो खेबसेबाव आङो लोगो गाहाय नेहाथारि बिबानाव दंमोन आरो बेजों लोगोसे आङो जोंनि गामिनि माइदांस्रि गामिनि जिहेतु जोंनि धोरोमा ब्रह्म धोरोम नालाय बे धोरोमनिबो आङो गाहाय नेहाथारिमोन बेखिनियानो आरो जिहेथु बर' बिजोंजों फरायनानैनो लक' पाइलटआव जा साख्रि मोनबाय दा नोंथाङा बे जाखांफुनाय बा नोंथांनि उन जोलैफोरनो माबाफोर बुंनो सानो नामा बे साख्रिखौ नोंथाङा जिहेथु बर' बिजोंजों फरायनानै बेखौ मोननो हादों माने जोंनि समाजाव दाबो माखासे फोथायलायनाय दङ बर' बिजोंजों फरायबा जेबो जानो हाया साख्रि बायदिसिना जेबो मावनो हाया बेफोरबायदि गोबां फोथायनायखौ लायो बेनिखायनो गुबुन गुबुन इंलिस मिडियाम आसामिस मिडियाम बायदि बायदि मिडियामफ्राव हेगारो आरो नोंथाङा बेनि सायाव माबाफोर बुंनो सानो नामा बेफोरबायदि सुबुंनि सायाव? बे नंगौ जोंनि बर' सुबुंफ्रा माने दा दुखु गोनां होनना बुंनांगोन जोंनि बर' बिजों थासेयावबो जोंनि बर' बिजोंखौ माने जों नेवसिनाय बायदिखौ नुयो आं एसे सिगाङावनो बुंखाबाय आंनि बायदिब्ला आरो इंराजि मिडियाम आरो बर' मिडियाम माने डिफारेन्स गैया आरो माने इंराजि मिडियामाव फरायनानै जि खामानिखौ मावनो हायो बुंनो थाङोब्ला जोङो बर' बिजोङाव फरायनानैसो जों बांसिन माखासे खामानिखौ मावनो हायो आरो थिग बिदिनो आं दा जिहेतु आं बर' बिजोङाव फरायना फैनाय नालाय आंबो सानोमोन मोनसे समाव जानांगौ बै साननाया गोरोन्थि माने बर' बिजों फरायनानै जेबो जानो हानाय नङा नाथाय आं बेखौ उनाव साननायसो दे बिदि जानाय नङा बे गोरोन्थि जागोन मानोना आं बै समाव जेब्ला आं मेट्रिक पास जानानै हायार सेकेन्डारि फरायबाय आं फिल खालामबाय आंनि माखासे इंलिस मिडियामाव फरायनाय लोगोफोर दङ बेजों आं सानबाय माथो बिसोरो जोंनिफ्राय हासिनासो मायावबा बेखायनो आं सानबाय दे बर' मिडियामाबो गाज्रि नङा हायोब्ला जोङो बर' बिमाजोंनो फरायनानै गियानखौ जों बांसिन आरजिनो हायो आरो बेखिनियानो दा आं सानो जोंनि गामियारिफ्राव जोंनि बिमाफ्रा गथ'फोरखौ जेरैबायदि आबदाल लानांगौ बिब्दि लाया जाउनाव जोङो माखासे केरियार दानायनि बेलायाव एसे लोरबां जायो आरो दा आंथ' गामिनि एबा जोंनि एरियानि जे गथ'फोर बेखौ आङो सिगांनिफ्रायनो बोसोन होबाय थाखायो जे नोंसोरो बिदि फरायबासो बिदि जानो हागोन जों जेब्ला हाई स्कुल एलपि स्कुल बा एमइ स्कुल फरायोमोन बै समाव जोंखौ माने बिदि केरियार होग्रा माने बिदि बिथोन होग्रा गैयामोन आरो नाथाय दानि जुगाव बहुद बिथोन होग्रा ओंखारबाय दा बेखौ फल' खालामोब्ला मानियोबा माने सिगां जेरैबायदि दावगानांगौ बिदि दावगानो हायाखैमोन नाथाय दानि जुगाव बांसिन दावगानो हागोन आरो बेखिनि बिथां जोङो गोबाव खालामनो नाजायाखै गोबाव खालामनो सानाखै जोबथियाव आदानिफ्राय जोङो न'खरनि सोमोन्दैसो माखासे खोथा मोनथिनो नाजागोन गाहाय नोंथांनि न'खराव साबैसे दं? दा जोंहा साबा जायो आं आरो आङो हाबाबो खालामनाय जाबाय जि हाबा खालामनाया माने जोंहा न'खराव एसे जेंनामोन माने जोंहा आइया बेमारि नालाय बिदिनो खामानि मावनो हाया आथिं आखाइ सानाय बिनि थाखाय आंनो हाबाखौ खालामनाय जादों दा आं आइ आफा
ओमफ्राय जा मिसेस ओमफ्राय जा फिसाजो सासे दं आंनि उन्दै 1.5 बोसोरनि। साबायखर थाबाय आदानिफ्राय जोङो माखासे खोथा मोनथिनो हाबाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय ओनसोलनि माइदांस्रि गामियाव दंफैयो आरो जोङो एसे सिगां लक' पाइलटआव रेलवे बिफानाव साख्रि मोननाय आदा भद्रेस्वर बसुमतारी जों माखासे खोथा सावरायबाय। दा बिथांनि बिमा बिफाजों जोङो माखासे खोथा सावरायगोन जे दिनैसिम आदा भद्रेस्वर बसुमतारीखौ बे बिफानाव रेलवे बिफानाव साख्रि मोनजासिम खालामनानै बिथांखौ फोरोंदोंमोन। बेनि सोमोन्दै जोङो बिथांनि बिमा बिफानिफ्राय जों मोनथिनानै लागोन। खस्थ' खालामदों, बोराय बुरै रावबो गैया, फिसाला सासे दंबायमोन, जुदा जाना खालामबाय। बोराय बुरैजों भागि जाबाय बायोमोन, मावग्रा गैया, आदि बादिबो मावनो हाला। दाउ अमा फिसिनानै बिदिनो बोरमा मासे फिसिनानै दाउ मासे फिसिनानै जोङो फानबाय बायनानै फिसाखौ फोरोंदों खस्थ' मस्थ'बाबो। ओइ भागि जाहैदों हाजो खंखराव, माइरं जानो गैया नालाय बिदिनो फिसाफोर फोरोंनोसै जोङो, दे बोराय भागि जाहैनोसै होननानै जों थांबाय बायदों। फिसाजो सासे दंमोन, बेबो खस्थ' मोनदों, हाजिरा गायनानै मावोमोन, हाजिरा माइ हानानै गानोमोन जुमोमोन। ओमफ्राय दा बिदिनो फिसा फंबायखौबो फोरोंलांबाय, बिबो हाजिरा गायनानैबाबो हाजिरा मावनानैबाबो फोरोंलांबाय। जोंबो बोराय बुरै दे जोंथ' उफाय गैखाला, हाला आथिं आखाइबो हाला, मावनोबो हाला, भागिखौबो जों गारना फैबाय। ओमफ्राय न'आवबो बिदिनो मोसौबो गैया, ओइ मालायनि मोसौ सिखायना लायो लांदां आबरफोरनि। जोङो बोरायाबो फुग्लुब खांग्रा हालेवो, आंबो गायो फुयो, गरसे गरनै मोनबा फिसानो हरो, खस्थ' खालामो। दे आफा फराय, नोंला माथो मावना थानो, जों बोराय बुरै नोंनो हरगोन थाखाय थाइसे थाइनै जों बुथुमना दोनगोन। दे आफा नोंल' मोजां फराय, नोंल' मोजां रोंथों होननानै जोङो गरसे गरनै बुथुमनानै जों फिसानो फैसाखौ हरोमोन आरो। जों नांगौ बेदरखौनो जाला, जों नांगौ गानलांनो जोमलानो, फिसायाल' मोजां जाथों, फिसायाल' फरायथों, बयनिबो माबा रोंथोंसै होनना जों फिसाखौ फोरोंदों आरो। खस्थ' मस्थ' खालामनानै बिदिनो आरो गोरिबखा रावबो गैखाया, फिसा हिन्जाव सासे दंमोन, बेबो खस्थ' खालामनानै थांबाय। फंबायखौ बिदिनो हाजिरा गायनानै हाजिरा माइ हानानै गरसे गरनै बुथुमनानै फंबायखौ हरोमोन आरो। आं होनो र' फिसाया एसेनो बुथुमना दोनाबा जों माजों हरनो, दा जों फिसानो थाइसे थाइनैबो हरखानांगोनथ', 100 200 जों हरनांगोन। होमबा बे फिसाया फैनाय फैसाखौ मोनलाङाबा बबे माजों थांलायो माजों फरायहैलायो। बेखायनो जोङो खस्थ' मस्थ'बाबो बुथुम दोनोमोन आरो फैसाफोरखौ। मैगं एसे फानो, बोराया मैगं मावोमोन, फान्थाव एसे गायो, बेलाहि एसे गायो, बेखौनो फिसाया बुथुमोमोन। दे बोराय बेदर लाबोनाङाहाय बोराय, फैसाखौल' लाबो, फिसाया फैगौनो, जोंलाय माजों हरलायगोन होननानै आं बेदर फिसाबो जालायबावामोन फिसाफोर। ओमफ्राय दे आं जेबो लाबोदियालै बुरै, फैसा नांगौबा आंहा फिसानो हरनांगौ, आं जेबो बेदर फिसाबो लाबोदिया, दे बोराय बेसे मोनबोथोंसै होनना सोङोमोन आं। नै एसे एसे मोनबोदों, आं बेखौनो ज' फिसानो बुथुमबायनानै हरोमोन आरो आं फिसाफोरनो। बिराद खस्थ'यै फरायो जोंहा फिसाया, थांबाबो 50 थाखा 100 मोनलांबायो। बे गारि भारायाव थालाङो खावसे, मैगं बायना जाहैनो मोना, मैगंफ्रा न'आवलाय मैगङा दंखायोमोन आरो, एसे एनै मैगं मोनलाङोमोन। ओमफ्राय बिदिनो बोरायाबो मैगं मावोमोन, बेलाहि गायोमोन, फान्थाव गायोमोन, गरसे गरनै बुथुमोमोन, दाउ मासे दंबा फानना हरोमोन, बोरमा मासे दंबा फाननानै जों बुथुमबायना दोनोमोन फिसाखौ। ओमफ्राय दे फिसा नै फैसाबो एसेल'सै, बेजोंनो थांदो आफा होनना थुनहरबायोमोन। ओमफ्राय स्कुलाव थाङाबा आं स्कुलाव थांलालै आयै फरायलां, माथो मावनो आफा नोंलाय फरायाबालाय, नों हालेवनोबो रोङाबा माजों रोंनो नोंलाय होननानै, नों हालेवहैना हैया, हालेवहैया होनना गंसे लावथि फिसा लाबोबायनानै बुनोसो बायोमोन आं स्कुलाव थाङाबा। ओमफ्राय दे थांगोन आयै आं थांगोन, नोंनि खोथाखौ मानिगोन आं होनना बुंग्रामोन फिसाया। जोंहा मालाय बायदि फिसा नङालै फिसायालाय, बिमा बिफानो खोन्थालायो। दे थांगोन आयै आङो, नों बुलायनाङा आं थांगोन दे होननानै बुंबाय बायोमोन फिसाया। दे थाङा आफा नोंलाय माथो मावना थानो, आं जों ओंखामफोर संनानै दोनगोन आफा, नोङो जालांना थांदो होननानै आं बुंबाय बायोमोन। दे थाङा आफा दे, ओंखाम ओंख्रि आं संगोन जाहोहरगोन होननानै आराम थुनहरोमोन आं फिसाखौ। नोंसानि फिसाज्लाया दिनै भारतनि रेलवे बिफानाव लक' पाइलटआव साख्रि मोनबाय, बेखौ खोनानानै दिनै माबायदि मोनदों गोसोखौ? गोसोआलाय एसे जोंबो मोजाङानो मोनदों फिसाफोर। दे फिसाया खस्थ' फरायनायनि इसेबाबो इसोरफोरनाव बोर बिनानैबाबो मोनबाय, स्कुल गाबनानैबाबो मोनबाय, फिसायाबो मोजां गोजोनबाय, जोंबो गोजोनबाय, जोंबो खस्थ' मोनबाय, फिसायाबो खस्थ' मोनबाय, फरायनायाबो खस्थ' जायो नालाय। बिथांनि बिमानिफ्राय जों माखासे खोथा मोनथिनानै लाबाय, मोनथिनो मोनबाय जे बिथां भद्रेस्वर बसुमतारीखौ माबायदि खस्थ' खालामनानै बिथांमोना फोरोंबोदोंमोन। दिनै बिथांनि फिसाज्लाया साख्रि मोननानै बिथांमोना गोसोआव गोजोननाय मोन्दों, बेखौ जोङो बिथांनिफ्राय मोनथिनो मोनबाय। बे समाव जों बिथांनि बिफाजों सावरायगोन जे बिथांनि बिफाया भद्रेस्वर बसुमतारीखौ फोरोंनायाव माबायदि खस्थ' खालामबोदोंमोन
भद्रेश्वर बसुमतारी बिफानि जा सिनायथि जों बेखौ मोनग्रोनो नाजागोन। सिनायथि बे सिनायथिखौ आङो होग्रोनो थाखाय खावलायबाय। जाबाय मिहिराम बसुमतारी औ आरो खुदियार नामा जाबाय भद्रेश्वर बसुमतारी बुरिनि नामा जाबाय फेलेब। खस्थ'आ आं बिराद खस्थ' मोनबाय। दिनै रेलवे बिफाननि लक' पाइलट बे बिफानाव साख्रि मोनबाय दिनै बेखौ खोनानानै नोंथाङा माबोरै मोनदों? आं बिराद मोजां मोनदों। मोजां मोनदों। आरो रायजोफोरनिसिम माबा फोरमायनो सानो नामा जे नोंथाङा गोबां खस्थ' खालामनानै दिनै नोंथांनि फिसाज्लाया बे साख्रिखौ मोननो हाबाय बेखौ लानानै नोंथाङा रायजोफोरनो माबाफोर बुंनो सानो नामा? रायजोफोरनोथ' मा बुंबावनो मिथिजोबखागौ आं बेखायनो दा एख' बुंला। बे समाव दिनैनि जा हाबाफारि जोंनि मोगा मोगि लानाय हाबाफारि बेखौ जोङो एसेयावनो फोजोबनो सानबाय। जोबथियाव आं बेखौनो बुंनो सानगोन जोंनि समाजाव मोनसे फोथायनाय दङ बर' बिजोंजों फरायबाथाय जों जेबो जानो हाया बा बर' मिडियामाव फरायबाथाय जोङो जिउआव जाफुंसारनो हाया बे मोनसे सानस्रिखौ लानानै जोङो दावगाबाय थायो। दा जोङो बेखौनो दिनै आदा भद्रेश्वर बसुमतारीनिफ्राय जों बेखौनो मोनथिनो हायो दिनै आसामिस मिडियामाव जा फरायो इंलिस मिडियामाव जा फरायो बेखौबो जों बर' मिडियामाव फरायनो मोनो। बे रोखोमसे सिलेबासखौनो जों फरायनानै आनजादाव उथ्रिसार जानांगौ। बेयो दिनै आदानि मोनसे गोथां बिदिन्थि। जोङो नाजालांबाय थायोबा उननि समाव जोङो जाफुंसार जानो हागोन। बेखिनि मेसेजखौनो जोङो गासिबो रायजो राजाफोरनिसिम होनो सानदों। बेखिनियाव आदा जोंजों गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबाबो जोंजों माखासे खोथा रायलायनो थाखाय दासिम रोजा रोजा साबायखर थाबाय। खुलुमबाय आदा।